Ada. Ini jalan lathon này lại. Mình la lại nữa đây. Mình ra đây mình ra. Sirang này không nào ini ha, sirang này không nữa. Đây, hồ cái đó này, hồ cái đó nè. Đây kita. Kamu jalan ya? Ketau dah, ketau dah. Hello लोगोफोर फरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलावहाय लोगोफोर नैबे केकआनो जाबाय हाबानि दिनैहाय नैबे केकआ आमटेका अक्सिगुराव थांगोन ब्रादार प्रबनाथनि नाम गाज्रिया मा होनदोंमोनलाय हागिस देवानि ब्रादार देवानिनि दिनै हाबा जोंनावहाय नैबे वेडिं केकखौ अर्डार नालाय बे केकखौ जों दा लाना थांनोसै आमटेकावहाय नै बा बुरिया केकगासिनो दं नै नैबेनो आरो दा लोगोफोर नै औ दा थांनोसै जोङो लांनोसै नैबे केकखौहाय लोगोफोर जोङो दा ओंखारबाय नै न'निफ्राय आइपुवालि ब्रिजनिफ्राय नै दिजाब्रां ब्रिज दै मोननै बारनांगौ दे आगिस आइपुवालि दासो टाइमा आरो नै बेसेबांखो 9 जाबाय मा हरदों मेहेरालाय मेहेरबो दंफैगासै मैया फैदों मेहेरा ने मैया होनदों ना दाख्लै मैया फैदों मेहेरा दा जों थांगासिनो दं लोगोफोर ने केक बांबाय ओमफ्राय सासे नै हागिसा खौ लाबोफानांबाय उफाय गैयालै दा हाजिरा हरनोसै 200 थाखा हरगोन हाजिरा दे लामाया बिराद गाज्रि लोगोफोर एकदम लासै लांनांगौ नै Agis, मोजां लालै फंबाय बिसौखौलै जेबो जायाखै आयौ जायानो जायो आया हनै गोग्लैहां मावथारदों आमटेका दैलामारि ओमफ्राय लोगोफोर जानै जोंना दालाङा औवानि देन्जारखा जेबो जायाखै दा केकआ जागोन दा एबारसो जेबो जायाखै ब्रिज बाम्बु ब्रिज आंना लेम्बरगिनिया माथो गोमजोब्बाय नै आरोबाव मोनसेबाव गिदों गिखानांगौरा बोरैबा एसे थांबाथाय ज्राव ने हागिस गोलोमस्रावलायबो नांलाय नै बने औवानि नङा आरो माबानि दंफांनि दालां आयौ गुबुन नांबाय गारियानो गब्लंखायो बहाय थेजासो गथ' गब्लंदों गोमाया सिनाया बेयावसो सिदो बुङालै माला सिखोलायखो होद गोदाव सं आरो बिदि जाबाय आदानि हिमियाखौनो सोंहरदोंमोन आदानि हिमिया आंखौहाय बे सुङाव पस्ट होनायाव फंबाय हरला फन हरना रायहरखायो आंखौ सेसखा आमटेका बाजार ओमफ्राय लोगोफोर नै आमटेका नों फैबायमोन ने आमटेका फैखाबायमोन दाख्लै लाबोदोंमोन आं नोंखौ आमटेका नै बेजोंहाय थांबाय बङाइगाव बङाइ थाङोमोन ने गिस बेजों दा जों थांसै नै ओरैहाय साहाथिं आमटेका अक्सिगुरियाव होनदों नामाथाय हाबाया औ लोगोफोर जोङो दा सफैबाय नै हाबायावहाय हाबाथिलियाव ओइ जेबो जायाखै केकआ मेहेर वेलकाम सिगाङाव ada deh welcome oh 1000 ada oi mana ground floor baik deh kick bawah ini sih deh wah lawan ready boys ready Rubes nonton deh
Boleh? Deh. Halo. Ready jaga sana logo naik kega. 와, 신호가 치노래 오늘. Maju dulu pemain. Korea. Bener enggak? Ada. Ini jalan dulu này lại. mình la lại nữa lên mình ra thấy mình là Sirang ni kau nak ini ha, sirang ni kena. Maju kan sirang ni nukai ya. lại nữa mình la lại mình đến đâu lại cái lần nữa lại cô nhưng mà hai cái lần đâu ơi bố phụ thầy khả năng nữa mình làm mình nhớ phụ thầy nhiều Dah ini ada nak kena siapa lah. 18 বছর লো না 18 বছর লো ভাই যখন না 18 বছরই Oh, mana. dia lah বাইরে 40 years di pusat Oh. Huwag ka na. न'खरनि जानानै गोसो गोरबोआव नाजासिम गरबनाय थाबाय जोङो द' सेयावनो केक काटिं Congratulations. बे हाबाफारिखौ जों खालामगोन बेनिखायनो जोंनि बे Hinjau limbuda, kayak mana usira? दसे उनावनो जोङो केक काटिं सेरेमनि Hey brother, congratulations. जोङो केक काटिं सेरेमनिखौ खालामसिगोन फंबाय दिनै मोगथां महराव जोङो नुनो मोनबाय आरो बेयावहाय दिनैनि बे गोथार जुलियाव साफ्रोमबो मदद होनो फैनाय एबा बाहागो लानो फैनाय साफ्रोमखौबो हामबाय होदों माबोरै मोनदों जय गोथार जुलिनि दे जों बयबो खेबसे बुंबावनि जय गोथार जुलिनि जय बेवाइ गोदाननि Happy wedding ceremony to Probona. Happy wedding ceremony to Anjali. Happy wedding ceremony to both of you. Happy wedding ceremony to both of you. Thank you. Korea Jai Kajulini. Jai Kajulini. Ayo share kalamnya ya, ayo. Because video ini kita udah bikin. दे आङो बिदिबा आं गिबि रोजाबनाय मेथाइखौ रोजाबनो आखायाव लादों दायो औ मिजिं दंना गैया बेखौ रोजाबनानै खोनासंनो जोब्बाय मोनजाजोब्बाय दा 네. आंबो जानांगौ जायो आं मानिया हिन्जावलानि लोगोफ्राबो जाफैदो Tasty. बयबो बिनि लोगोफोरा जाफैलायदो आदा आंखौ फिल्म जानो टिकेट जानोसै ले सालदे फिल्म
Wow, big hug, Big hug. brother. Yes. What? Video cake jangan sih. Baba ni Diwali ni ke? Dewan ini cake. Tunggu dah. Saya dua hang lah kan. Tunggu saja angin jauh jeng. Neng ni jauh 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 jauh. Bibar nih be. Bibar apa saya? Mana? Saya gaya. Oh Diwali, đây. Video này phăng đừng ba. Wow. Bibar sih anak ora. Apa dia? Cek ngono nggak? Bibi. Baby. Apa? Andu gini. Oh, deh. Ni mana pi? Ru. Macam mana ni mana? Biasa gitu kan? Kapan jalan ya? Getau dah. Ayo. Saleh. Roda menjawabkan deh. Roda menjawabkan. Agis nih. Sama, coba dah. Agis, apa dia? Agis. Tahu. Sampai dari sini ya. Ma? Getau dah. Jamu nai. Cara lagi. Ikut jamu. Nani coba dah sengai. Coba. Ikut sini. Nanti deh kau. Nih. Ada. Nih, nanim nih, saya sini. Ayo bukan dia, bawa dong, kejar dia. Ketau dah. Nak ketau nggak? Segera engkam dan tangsi lagi pernah. Engkam, ayo, lalu sih kalau nama. Lama. Wow. Hap, basic kan oleh jaga lah. Oh, nih. Dari gue sih kira. Bisa kau jaga nih. Wow. Nih. Kita ringnya mau nih kak, baru putar nih. मोननै दं होननाय खोनादों आङो आच्छा एफा गिदिर हाबावलाय ने पलिट लाबायो हाबाखौला औ बिदि जाखाना नोंलाय माला दस दङ दा जिरायग्रा सासे दंजोबो ने चाय बे चाय इधर सब चाय है जों गामिनि मादा इयो आदा माथो मोना जाखो VIP नै VIP बाव हालाहां VIP आनो मोसो जिरायगोन थांगौ नामा जोंनिया गोगोमखा माथो आयौ नैबेलाय सिनि बादायलाय बया औ नै माबिलाय enjoy some yummy food ओंखाम जाग्राया गोगोम गिदिरखा नै ओरैजोंनो मोननैखा मोनसे ओमफ्राय आरो नै बेजों दंबावोसो नै माहौरि मोनसे ओंखाम जानाय जिरायबाय लोगो मोनिया ब्रादार बस माबोरै खबर बिराद मोजां आं जाखांबाय बा जाखांबायबो जालाबो उदैयानो फिसाद्राय नालाय गोदो दाना होनाया एसे खमद्राय जादों हाया खम जादोंमोननो ओमफ्राय बिदिनो थुलमुल दानानैल' होबाय आरोखि आखाम फिसानो जालाबो एखेसोखा दा जाबाय बेन दे जों जानि होमब्ला दे रानबोगासिनो दं नै औ दे ओंखाम जाग्राफोरा नै
जाग्रा माबानो बिदियानो मोनब्रै खा मोनब्रैखा औ देखायजोब खाबाय आं दिखौ खोबाय औ माइसानो माइसा ओंखाम जानायसो आदा देवानिनि हाबाखौ गोगोम मावखानाय जासिजोब हाब मामालै ओंख्रियालाय थास' ओंख्रिजों माजों बेलाय बरियालै आंनि फेभरेट बेलाय माथो नारजि नारजिखौ जाथ'लिया गोखासोदां औ हरदो एसे जाखायो दा फंबाय जाखायो मानायासो मोजां मोनखायो जायो दा गस्राबो नारजि जायो नों औ आं नारजि जाथ'ले लाब्राखौला जानाय आं नांनो बे बिदैयाखौ नायनो सायाव नै माथो आनै मोजां दा दे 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 जायो दा फान्थाव औ जायो नों जाया दा फान्थाव आरो नाबो दंबावो माथो नै ना फ्राय जायो दा फान्थाव माथो जायामोन दानिया ना जायो दा नोंनि नामा फान्थाव फान्थाव दाख्लै साबा जादों जायो दा फान्थाव जाया होनदों नामा औ जायो हानाय जायो औ दे जादो आरो फैबावाखैसो नै जायो मा आसाम ट्रेक्टर होनदों नामा गोथावल' मोदोमखाबाय जादो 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 खादो मा दैलाय नुखादों आं मैसो आरो सिलिबिसनि भिडिअ मैसो दंलायबावसो नै माथो चिराङाव नों चिरांनि हाबाव माथो मैसो दं जायोलाय जायो दा औ जायो मोजां जालाय बोरैबा जास्लिङाय ओइ सार मोजां जा बोरैबा जास्लिङाय आं आन्दायबायसो जानोनो नै गासिनो खननै इदि मोनजाबाय आंनि गोजाल'खा आरो गेसाय गां गैला ओंखाम दोननो मैसोसो होबावबाय दाखालि बेबायदि खमनि जानाय नङा आं गावनो गाव हैजोबदों नाखावहा जाबावसै मा अमा बिजिमा जारा अमा बिजिमा स्प्रिट नुग्रा बायदिल'खा जानोसै लोगोफ्रा नै गोथावनो नुखाबाय दा मा दं फन दं नामा नोङो फन दं नामा नङा बाजिबो गोजासो नङा दंखायो मैथो बाहागि बेयाव दंदांलै बयबा सासे गैयालै बन्दुफोर गोजा नों ना नो मोना इयो बे नामा बे नामा होद जाम्बा जाखानायसो ए दाखायसो आंनो खुरनानै होथारगोन नों आदसा ओमफ्राय आं बे खुरनायखौ जाया सोर खुरनायखौ जाथ'गोन नोंलाय बेलाय मेरला दं एसे खुरनायखौ जागोन आं एसे लाबायनोसै एसे लाबायनोसै दे ओमफ्राय सानबेसे थागोन चिराङाव आं बोरैबा मिटिंनि थाखाय गाबोनबो स्लिपनो हागौ गाबोन थांदोरा जोंनाव ओइ मादार माला लाबावगोन नोंलाय हाबा गार्डेना बरियाल' खादा प्रेजेन्ट फंबाय सिंगार माबायदि मोजां आदा बरिया दे बरिया सफैजेनबायलै जोंनि हाबाव लाबोखायो र'दि देलाय लाबोजोबबाय हिन्जाव गोदान लागोनिफ्राय नै बोख्लायगासिनो दं नै प्रेजेन्ट फंबाय नोंबो हिन्जाव लाबाथाय बिदि मोनगोन रा मोनगोन रा सिन्था खालामना मोनगोन जों थांफिननोसैलै फंबाय मिथिबाय आं थांफिनजानो बादोंमोन